Raimana Park. फांखा गोलैबोदों Sherja Restaurant. Raimana. सोरबा सोरबा जाफैदों रेस्टुरेन्टाव बारा गोबां मानसिफोर फैयो शुटिं लानो फैनाय मानसिफोर दङ टेन हाउस बेसेबां लायो फोरनो 500 मोनसेयावनो ना मोनथामजों मोनसेयावनो सासेल'सो थाजायो हो ए साथामबो थाजायो ए औ नैबे हारसिं थाग्रा औ दे नायब्लालाय फिसा फिसा नुयो सिङाव नाहरबा गुवार नुयो वाह माथो बखानाय मोजांथ' आरो मेट्रेस होखानाय बेनाथ' गिदिर जागोन मेट्रेसा न' देरा न' बानायनाय देरा गाखोलांनो जागोन नायबाय थाला मा दंथाय बिराद या मोजां बे जिरायनानै थानो जानानै फैखांबाय नायनामारियाव बेरायनानै फैखाबाय जानानै फैखाबाय आरो जाबावनोसै बेदर चिकेन पक'रा दं औ चिकेन पक'रा चिकेन पक'रा 6 पिसाव 100 रां जारला जागोन चाउमिन 60 रुपिस फिउरा जाजानाय शेरजा रेस्टुरेन्ट रायमना शुटिं लाबोसो गारदों बे रायमना पार्कआव फैबा बे रेस्टुरेन्टखौ हाबलांनो लुबैयो औ मोनसे रेस्टुरेन्ट शुटिं लागासिनो दं टेन हाउस रेस्टुरेन्ट बेफोर दं ओरैबो गेट আরো অল্প সাধারণ